Good morning, sir. Sir, पहिला न सुंगानि मुसुंगो तिनि तो फाइट दं लायखा दिल्लीआव थांनाय ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि बागै जबाव थांनाय वारियर आपडेट बाहाय सार बेलायखा हामबाय दिनै दिल्लीआव बिजानो थाङै दिनै बिलाय फैयो ताबक दिल्ली मरा गानाव सफै दङ गांके गोबांमा त्रिपुरा सारावसिनि वारियर्स रक साखामिया रक बुंबायखा कस्टमा बायखा जों जतन साइमानो कस्ट मानाय चिनि मोबेन खायनायनि थांखांके हाय कस्ट दङ दैबो जों कस्ट मा खायनायखौ चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड चिनि कन्स्टिट्यूशनल राइट्स न जों सक्सेस खायनायनि बागै गुबाग्रा बार साइट दङ जों ताबकनि ओ 1+5 जों दैबो कराखे चबा मा खायनाय जों बरनो लामजाक सुनायनि बागै अ जागाव ट्रेन स्टेशन फाइसौ फाइजाक बादागा ट्रेन स्टेशन जों बरनि बागैबो साजानाय मेलबो रेडी खायजाक बरनि बागै जों नासिं दङ बरनो चारनानि बागै दैबो जानजा कामे ओ थांनायनि बागै जत लिडार्स अफ फाइसौ फाइजाक जानजा एरियानि लिडार अफ जों बरनो अमनो सानानि मुसुबो चिनि दफानि बागै बरक दिनै दिल्लीआव चबा खाय फैखा चिनि चबा सक्सेस बननाय 1600-1700 जना चिनि दफानि बागै जेबाबे कষ্ট खाय चबा खायमेनि जों जत त्रिपुरा लोकनि मते चिनि त्रिपुरा मथानि मुइबो बरनो हामबायाफारो हामजामायाफारो तानिके निरवनि जे चबा जे 1600-1700 चिनि ताखक दै बुखक सम चबा खायमेनि अमो बिफल उंग्लाक अमो सक्सेस होनाय चिनि पयतो तंगै चिनि महाराजानि इमां तुदेगनाय अमो जों पयतो दं सर बोसोर जरा तै बोसोर जरा सफायखा आबकसो जरा जों खबर मामानि दिल्लीमरा क्रसिं वास सफायखा गोबां मा हासिनिनो फाइजाक हयतोबा थांजाक अर फाइ बंनि थांलायसु बं नगो किफिलना बागै बाहाके र फाइजाका लाइन बरनि जानजा लोकेलनि लिडार अफ बरनो वेट खाय दङ मालखुनि बागै जानजा लोकेलनि लिडार अफ एरेन्ज खायजाक चिनि अर बहायनि अर बादारगा स्टेट सनो बहायनि जत जानजा लोकेलनि लिडार्स अफ बरनो एरेन्ज खायै तलांबाय सर अब तो सेकेंड टाइम त्रिपुरा मथानि लुआ जिमा बाय ग्रेटर त्रिपुरा लेन्ड डिमान्ड खायना बागै जन्त्र मन्त्र थांमानि जतनिसाय खा खामजांनाय जतनिसाय खाथुमजाकनाय कक्टमा तामतो खाथुमजानाय कके अमनो ताबक चिनि डिमान्ड चिनि जे मुभमेन्ट खायमानि अम ताताव थांला गबैनाय चिनि मानथाय जों मानाय कस्ट खायमानि बागै दुखुमा बायखा बरनो जों नांमानि जराव सामंग रक व्यवस्था खायनायनि मतो सुरु गरै दानिके ट्रेन सफर जतन साइमानो चिनि कायसा अम स्पेशल ट्रेन फानो कुनो लामा गरै जे जागा क्रसिंग ग्रीन सिग्नल माव आ जागा सिमालायो खानि बां टाइमिंग सफायानि बागै बरनि बागै अनेक कस्ट माखा अब जों साइमानो कस्ट मा फानो बरनि बखा गैया बरनि बखा गोथां दै गोराक ताबकबो रेडी दंगो दफानि बागै जबा खायनि बागै हास्टेवा तिनि फाइमाने यागुल त्रिपुरा मथानि बुखाते गेटा त्रिपुरा लेन्डनि तिनै उइलानि चबा तामुंनाय दिल्लीनि फाइमाने यागुल बताबो सिडुल थिखायजे खचिनि महाराजा थिखायनाय तिनि सारयो प्रेस मीट दंगो महाराजा डिक्लेरेशन खायजा त्रिपुरा सिटीजन फेडरेशन खायनायनि बागै तिनि प्रेस मीट उंनायनि कक दंगो जों नायबो चिनि कन्स्टिट्यूशनल राइट जे बैकवर्ड सेक्शन तंनाय रंनो जों महाराजानि नेतृत्वे दैदुलनाय महाराजा सावै दंगो जत गलगजाक लुकुरंनो न बबस कांगति सानाय सुदु त्रिपुरा सिनिया त्रिपुरा सानो कारैबो जे अधिकार माया उइ तंनाय रक बरक सामेल फाइबाय थों चिनि त्रिपुरा मथाबो फाइनाय सालो जतनि अधिकार मानानि बागै जों त्रिपुरा मथा बाय मुभमेन्ट फाइनाय नाय दै चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड न सापोर्ट खायनायनि नाम
Sir, Mia to pura 12 hours delaying the train. Okay, as a go ki kono political conspiracy no what wants to. Oba hairok to sawi maya ngui de tong ye de tong pia ba je train o special train o mani bagai kuno schedule kuroi je pro green signal ma o apro no mani bagai bisingo bahai tong sai maya oma hai ngna ni kok ya tane ke chini bagai omo to jengari hai ya je musu pro bathane je musu pro phaine omo hai ya omo kaisa track chini malayu kaisa track o te kaisa train phai tong khang ke bon bathagoi ma tong rogu when schedule train ofasi omo hai ngu chung train jani khai pro sai mano schedule train of asi onek somoyo 10 ঘন্টা 12 ঘন্টা late ni thang ge chini to schedule train ya mo special train phana lama fix khaijang ya je omo sing malai nai hme je usko mapra apra si malai hani bagoi 12 hour 10 hour je delay mane boni karon nai late ni Come